हाय गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि भिडिअ चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना अननानै सापर्ट खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामना लादो चेनेलखौहाय बिदिनो जाहाथे आं गोदान गोदान सिनेमा लाबोनो भिडिअ लाबोनो हाबाय थानाय बायदि नै नायलांदो नोंथांमोना जोंनि बर' हारिनि आफादनि केडारसानो जा लिडार्सआनो जा बेसेबां दुखु खस्थ' सैसोनानै हाग्रा बंग्रा हाजो खंखराव थानानै बेसेबांबा बिदिनो गोबाव सम नांबोनानै इसेबां खस्थ'जों सोलिबोनांनाय दावहारु लोगोफोर बिथांमोना जायफ्रा नांदों जायफ्रा बुजिदों जायफ्रा नांनानै बेफोरबायदि गावलायनानै बेफोरबायदि गोबां जिउ गोमालांदों बिसोरनि दुखुखौ मा बुजिनो दानि लिडारफोरालाय माबा गोदाव सोराव रावसो बुंलाबाय थायो मानसिफ्रानो माबा NDP केडारसानो जा माबायानो जा माबा 4 लाख थाखानिसो नांदों होननानै बुंलाबाय थायो बोरै जानांगौ बे 4 लाखनि थाखाय नांदों होननानै मा बिसिनाव गोदो गोदायावनो गैखायामोन नामा 4 लाख थाखा फैसा बिसिनाव दंखायोमोन ना अलरेडि दंखायोमोन ना थाखा फैसाथ' बिसोर 4 लाखनि थाखायथ' जिउखौ गारनो नांगौ थाङैनो हाग्रायाव बोरै बुंनो हागौ 4 लाखनि थाखाय जिउ गारनो थांगासिनो दं होननानै मालाबा नंखाय बियो मालाबासो सैथो जानो हाया जाय मानसिया बेफोरबायदि राव बुंदों बियो साला दा आं बिनि मुंखौबो बुंगोन मानोना दायो बे गारि मोननायखाय थाखा फैसा मोननायखाय बियो गावनि हारिनि बर' हारिनि आफादाव नांबोनाय बिथांमोनखौ बावबोदों आरोना बावगारबाय जेसेबां गावबो हाग्रा बंग्रा थाना फैखादोंमोन बिथांनि मुङानो जाहैबाय गबिन्द बसुमतारी बिथाङा जे दाखालि बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय NDPफोरा 4 लाख थाखासो नांदों होननानै बे मारै बुंनो हाखो बे स्त्रिया गावनावनो दं लेखाया गावनावनो दं बिजिरना नायोबा गावनो मिथिजोबखागौखा गावनो NDPनि फाउन्डारमोन माथो सासे बियो एफा गिदिर लिडारमोन माथो बे NDPखौ सालायग्राया बिसोरनोमोन दा गबिन्द मोनानोमोन दा नाथाय बिसोरनो गबिन्द लिडारानो दाखालि मा बुंखो NDPफ्रा लायनो 4 लाखनि थाखायसो नांदों लायनो मा राव जाखो बे मा गोसो जानानै बेफोरबायदि बुंलाबायखो मोजां जायाखिसैना बिनि बुंनायाहाय खोब थाखा फैसा मोननानै MLA जानो मोननानै साला बेफोरबायदि बुंबा जागोन नामा बेसेबां जोंनि हारिनि बर' दावहारु बिथांमोना बेसेबां दुखु मोननानै दं गोसोआव मिथिगौ बेफोरबायदि खोथा खोनानानै गावथ' मिथिथारनांगौ गावथ' फाउन्डार हिसाबै गावनावनो रेजिना दंखायो गावनावनो लेखा कागज पत्र गासैबो दंखायो मानि थाखाय आफादखौ दादों मानि थाखाय दाजेननाय बेफोरबायदि लेखा गावनावनो दंखायो गावनाव थासे थानानैबो बेफोरबायदि रावखौ बुंनायाथ' बेनो नंखाय जाबाय सावनांगोन दाथ' बे बोराय देहा जालांबाय बोराय देहा जानानैबाबो बेफोरबायदि थाब खामानि मावनाया मोजां जाहैबाय ना गोदाव सोराव लासिं सिं खालामदों बियो गुबुन हारिजों बायजानायनि लामायावसो फैदों नामा बिसोरलाय आंथ' बिदिसो सानलायलाङो बायजागोनानो लासैनो गोदाव सोराव मोजाङै जुदि सोलियाब्ला फाननोसो सानबाय नामा नों सासे NDPनि फाउन्डार जानानै बेफोरबायदि जानाङाब्रा गोसोआ मानसिनि गोसोआ बोरै जानांगौ बिदिबा नै NDP पिसिकटआ NDPनि थाखायसो जादोंना पिसिकटआथ' हाग्रानिफ्राय जेरै NDPफोरखौ लेंहरजोब्बाय बिनि उनावसो पिसिकट जागोन होननानैसो लेंहरदोंमोन दा NDPनि थाखायसो जुक्ति जादोंमोन दा नाथाय NDPफोरनि जुक्ति जानायावहाय माबोरै आबसुनि माबायासो सिब जानो मोनखो गोदाव सोरावै बेबायदि जानाङा गोदाव सोराव मोजां बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुंलाबायनाय बेलाय आरो नै इसिबां गोबाव हारिनि थाखाय नांसोमबाय जिउ बावसोमबाय सोरबाया गावनि न'खरखौ गारनानै गावनि बिसिखौ गारनानै गावनि गथ' गथाय न' बांखौ गारनानै इसिबां गोबाव बिदिनो हारिनि थाखाय जिउ बावहैबाय नांसोमहैबाय दाखालि पिस एकर्ड जागोन होननानै लेंहरजोब्बाय बयखौबो लेंहरजोबखांनायनि उनावबो दायो बिसोरो माबा मोनसे मोनगोनदां गावनि इयुननि थाखाय बेफोरबायदि साननानैसो बेफोरो फैदोंमोन थारैनो जोंनि बड'लेण्डआ सोरजिजामारसिगोन बिदि साननानैसो फैदोंमोन बड'लेण्ड जालासिनो माबा बिटिआरनो मा बिटिआर बेलाय गोदाव सोराव थिग जायासै बियो आरो जितु बिसोरो दुखु मोननानै दं दायो इसेबां गोबाव सम नांबोनानै हाग्रायाव थानानै दिनै गावनि न'खराव फैफिननाय समाव गावनि हिन्जावनो बा गावनि गथ' गथायनो गावनि न'खराव
जेबो गावनि गथ' गथायनो चक्लेट गरसेबो लांनो हायाखै ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा गावनि हिन्जावनो जि गांसे बायना होनो हायाखै बेबायदि ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा बोरै जानांगौ बिदिबा मा सानदों बिटिआरनि चिफ मोना लिडारफोरा मा साननानै दं दासिमबो मानो बे जिथु सासेयावहाय 4 लाख थाखा बे फैसा मोननांगौ दं बेफोरखौ मानो दासिमबो होआखै बा सोरनोबा होदोंबाबो खायसेनो मानो होआखै बाखिफोरनो मानो होआखै होनांगौना बेफोरबायदि जानाङाब्रा जायहा गावखौ मोजां मोनदों बेनोल' होबालाय बोरै जानांगौ बयखौबो बर' हारिखौ बर' फिसाफोरखौ बर' आफादनि मानसिफोरखौथ' नायजोबनांगोन ना बियो जेरै NDBखौ सुथि खालामनो लिंहरबाय हाग्रानिफ्राय फैजोबनांगौना होजोबनांगौना बयनोबो मा गोदाव सोराव बिलाय अनदो बयखौबो अनदो गावजों गाव अनलायलायाबालाय बोरै सोलिगोन संसार